BTCआव सोलिगासिनो डाम्पारनि सिन्डिकेट हाग्रा बिफाननि सालान टेम्पारिं खालामना सोलिदों डाम्पारनि सिन्डिकेट मोनसे सालानजोंनो खेबनैनिफ्राय खेबथाम फालांगि खालामो अन्थाइनि हराव श्रीरामपुरनि सनकसनिफ्राय गोबां थावनियाव फालांगि खालामो अन्थाइ 127 नं राजा लामाजों खारो अन्थाइ बजाय डाम्पार गंफ्रोम अन्थाइ बजाय डाम्पारनिफ्राय 7,000 रां बुथुमो सिन्डिकेट गोहोआ गोदान हाग्रा मन्थ्रिनि हुमखिखौबो खेराया सिन्डिकेट माफियाया मनबार आलम गौतम आरो बरुन गोहोआ सालायदों सिन्डिकेट सोरनि बोर लानानै सुबुंफोरा BTCआव सालायदों बे सिन्डिकेटखौ चिरांनिफ्राय प्रबीण मुंनि सासेया सिन्डिकेट सालायनायनि अजद कसुगाव हाग्रा संमंडलनि DFO मुस्ताफा आली आहमेद लोब्बा थानायनिबो अजद आरो सिन्डिकेट गेंखौ क'क्राझारनि हान्थामेला बिबानगिरिया मदद खालामनायनिबो गोथौ अजद सिखारदों सालान टेम्पारिं सिन्डिकेटजों कौटि रांनि खाजोना फोलादों सिन्डिकेट गोहोआ राजा लामायाव खैफोद गोनाङै हान्थिनायनि थाखाय गोबां जाब्रबथायबो जाबोदों BTCआव सोलिगासिनो डाम्पारनि सिन्डिकेट हाग्रा बिफाननि सालान टेम्पारिं खालामना बे सिन्डिकेटआ सोलिगासिनो मोनसे सालानजोंनो खेबनैनिफ्राय खेबथाम फालांगि अन्थाइनि हराव श्रीरामपुरनि संकसनिफ्राय फालांगि खालामो अन्थाइ गंफ्रोम अन्थाइ बजाया डाम्पारनिफ्राय 7,000 रां बुथुमनाय जायो आरो BTCआव सोलिगासिनो डाम्पारनि सिन्डिकेट हाग्रा बिफाननि सालान टेम्पारिं खालामना सिन्डिकेट सोलिदों मोनसे सालानजोंनो खेबनैनिफ्राय खेबथाम फालांगि खालामो अन्थाइनि हराव श्रीरामपुरनि सनकसनिफ्राय गोबां थावनियाव फालांगि खालामनाय जायो अन्थाइ 127 नं राजा लामाजों खारो अन्थाइ बजाय डाम्पार गंफ्रोम अन्थाइ बजाय डाम्पारनिफ्राय 7,000 रां बुथुमो सिन्डिकेट गोहोआ गोदान हाग्रा मन्थ्रिनि हुमखिखौबो खेरायाखै सिन्डिकेट माफियाया मनबार आलम गौतम आरो बरुन गोहोआ सालायदों सिन्डिकेट सोरनि बोर लानानै सुबुंफोरा BTCआव सालायदों बे सिन्डिकेटखौ चिरांनिफ्राय प्रबीण मुंनि सासेया सिन्डिकेट सालायनायनि अजद कसुगाव हाग्रा संमंडलनि DFO मुस्ताफा आली आहमेद लोब्बा थानायनिबो अजद आरो सिन्डिकेट गेंखौ क'क्राझारनि हान्थामेला बिबानगिरियाबो मदद खालामनायनिबो गोथौ अजद सिखारदों